खुलुमबाय दिनै 7 डिसेम्बर 2023 बिस्थिबार भाङाखर गुवाहाटीनि टिभि टावार साखाथियाव आसाम पुलिसनि एसटि बिफाना अपारेशन खालामनानै नंखाय सनाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय दिलवार हुसैन 30 बोसोर बैसोनि आरो बियो लखिमपुरनि थागिबि। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय गान्धीनगराव साउलखोवा दैमानि साखाथिनिफ्राय सासे गोदानै जोनोम जानाय गथ'नि गोथै सह'खौ खावसे जुनाद जानाय थासारियाव बोखांनो हादों। नाथाय बे गथ'आ सोरनिमोन आरो बे गथ'खौ सोर बिमा बिफाया बिदि खालामखो, बिनि बिमा बिफाया सोरमोन बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोन, नाथाय सम जाथ'वाखै। हेलिकप्टारखौ रायलायखाबाय। 2024 मायथाइनि लकसभानि बिसायख'थियाव बिबि भान्जाया हारसिंनो गेलेगोन। प्रमद बर'आ गावसोरनि हान्जानि मानसिफोरखौ नायनो रोङाखै, बेनिखायनो बिबि भान्जायाव हाबगासिनो दं होननानै हाग्रा मुलारिया फोरमायदों। एलायन्स लुबैनायनि खोथा गैया। जोङो बिपिएफ हान्जा हिसाबै आगोलनिफ्रायनो सावरायबाय थादों जे एबार इलेक्सनखौ जोङो बिपिएफआ रावजोंबो एलायन्स खालामाबालानो हारसिं गेलेगोन होननानै डिसिसन लाखानाय दं। बे हिसाबै जों बुंदों दा जेनेबा सोरबा कंग्रेस हक बा बिजेपि हक बा इउडिएफ हक बा जिखुनु पार्टि हयथ' मिडियानि आगोलाव बुंदों बा सोरनिबा सिगाङाव बुंदों जोङो एलायन्सआव लाफागोन बा लाफाया, सोरबा लाफागोन होनदों सोरबा लाफाया होनदों बा बेफोर मिडियायावसो बुंनाय खोथा। खिन्थु फर्मेलि जोंनि बिपिएफ हान्जानिसिम खुनु दलनिफ्राय बेबादि इनभाइटेसन, फर्मेल इनभाइटेसन गैया। ओरैनो मिडियायाव बुंनो हागौ सोरबाया बुंनो हागौ, सोरबा लिडारफ्रा सोरबा कर्मीफ्रा बुंनो हागौ, बेफोर आलादा खोथा। खिन्थु खोथाया बेनो जोंनाव फर्मेल जेबो इनभाइटेसन गैया रावबो दलनिफ्राय, आरो जोंहा डिसिसन लाखानाय दङ जे बिपिएफआ हारसिंनो एबार एमपि 2024नि एमपि इलेक्सनखौ हारसिंनो गेलेगोन। दरं उदालगुरियावबो हारसिंनो गेलेगोन, क'क्राझार लकसभायावबो हारसिंनो गेलेगोन आरो जोङो मोननैबो लकसभायाव देरहानाया 100% सियर। आरो दिनैनि जिथु जयनिं भैरबकुन्द ब्लक कमिटि बिपिएफ दलनि दैदेननायाव जिथु जयनिं सेरेमनि, माने बेवहाय 2700+ जयनिं जागासिनो दं। आरो मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि बिजेपिनि जेनेरेल सेक्रेटारि फैदों, जोंनि दलाव हाबदों। आरोबाव सासे इयथनि सेक्रेटारि जोंनि दलाव दिनै जगदान जादों। चिरां डिस्ट्रिक्ट बिजेपिनि जेनेरेल सेक्रेटारियाव हाबबाय आरो इयथनि सेक्रेटारि सासे हाबदों जोंनाव। फैगौ बिसायख'थिनि हाद्रिया माब्लानिफ्राय खुंगोन? फैगौ बिसायख'थिनि जिथु फैगौ बिसायख'थिनि माबे हाद्रिया माब्लानिफ्राय खुंगोन नोंथांमोननि दोलोनिफ्राय? जोंनालाय हाद्रिया गुफुंखानानै दंखायो दानिफ्रायनो। दा हाद्रिया जोंना गोबावखासै। सार, नोंथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बावैसो थांनाय मास मोनथाम सिगां नोंथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोन होनदोंमोन। नोंथाङा थारैनो केम्पिं खालामगोन हेलिकप्टारजों? हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ', सम जायाखै। हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होन्दों आङो ड्राइभारफोरजों। सार, बेजों लोगोसे जों नुनो मोनदों चिराङावहाय गोबां नोंथांमोननि बिपि दलनिफ्राय लोब जइन जादों होननानै जों खोनानो मोनदों। बे बाथ्राखौ सार मा बुंनो सानो? आं बेफोरखौ जेबो मिथिया। बिपिएफनिफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों, ना बिजेपिआव थांदों, ना इउपिपिआव थांदों, बेनो जेबो प्रमान गैया। सोरबा गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ। खिन्थु बिपिएफनिफ्राय दा रावबो दल नागारा। बिपिएफआव जयनिंसो जागासिनो दं। बिपिएफआ सरकार गैया, खिन्थु सरकार गैयाब्लाबो दिनै सरकार सालायग्रा हान्जानिफ्राय दिनै मानो हान्जा दिनै इउपिपिएल बा बिजेपिजों मानो हाबलाबाय थादों? खार'ना जाहैबाय बेनो, प्रमद बर'आ रावखौबो सिनाया, गाव हारसिंखौल' सिनायो, रावखौबो नायनो रोङाखै, बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै। बिनि थाखाय दिनै गोबां बिजेपि कर्मीफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै बिजेपि दलखौ गारनो बाध्य जादों। बियो नायनो रोंनांगौमोन, जिहेतु एखेलगे सरकार बिटिसि ओनसोलाव थानाय बिजेपि कर्मी वार्कारफोरखौ प्रमद बर'आ गुरुत्व होआखै, जेबो मावना होआखै। सार, नोंथाङा नोंथांनि पावारखौहाय माने मेनटेन खालामना लाखिदों। नोंथाङा माने रावनिबो सिङाव थानो नाजाया आरो नोंथांनि पावारखौ पावारलेस देखायनो नागिरा। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? आंनाव पावार दं गैया, पावारलेस ना दङ ना गैया, बेफोरखौ रायजोआसो मिथिगौ। आं बुंना लानाय जेबो लाखिया।
गथ'थे जोंहा बिटिसिखौ बासायनांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों बिपिएफआ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन फैगोन 25आव जिथु सरकार दानाय बे बेसेबां खाथांगोन बे उननि खोथा एमपि इलेक्सनखौ बारनो होगोन एमपि इलेक्सनखौ जों देरहाग्रोनांगौ देरहाखांनायनि उनाव जोंना जाहैबाय सानै देरहालांबा दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि लागोन जोङो दे थेंक इउ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि